मोजां मोनदों खुसि मोनदों गोसोनायखौ मोननायनि yes दासो जादों नैबेनो हौवा गोदाना औलै हामबायसै लोगोफोर आसलथे गोजोननाय दं बिराद गोजोननाय दं मा क्लास HS first year ए बहायथो हाबमो खैला मिलाव ए ओमफ्राय स्कुल गला इदि थाफायो क्लास गैयाना आंनि हिन्जाव हस्पिटालाव लोगोफोर एक्ट्रेसबो जाबाय ब्लगारबो जाबाय फरायगासिनोबो दं खुलुमबाय लोगोफोर जोंनि साब बाजारनिफ्रायनो जागायबाय भिडिअखौ बे जोंनि साब बाजार नै स्पेशल दा जोङो ओंखारबाय सोर सोर ओंखारदों नायदो ओमफ्राय माखासे लटारिनि आपडेट मानसिफोरा मिथिनो लुबैदोंमोन लटारिनि आपडेटखौ आं मानि थाखाय होनो हायाखै होनोब्ला आङो हस्पिटालावसो दंबाय थायोमोन लोगोफोर बे समावनो 22 आव खेला जादों ओमफ्राय आङो 23निफ्रायनो हस्पिटालावसो बिजि जानो गोनां जादों बेनिफ्राय मैयासो रिलिज जानानै फैदों लोगोफोर नै आं फिसाजो सासे मोनबावबाय नै बेवहाय जोथोन लागासिनो दं नै बिमा बिबै सोरबा सोरबा न'आवहाय नै बेनिखाय आपडेट होनो हायाखै बेनिफ्राय मा जागासिनो दं मा जाहैगोन बेखौहाय उनाव आपडेट होनो नाजागोन आं दे लोगोफोर दुखु मोननो नाङा गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय जोङो हाबा जाहैगोन दिनै जायखिया दिनैहाय नर्माल हाबा जानायनि भिडिअ सोमखोरनि फेमिलि थांगोन नै जाहैनायसैलाय हाबाखौबोथ' जानांगौ नों आं जालायना होआला बोरै जानाय बेवहाय रेडिसै रेडि ओमफ्राय नै आयं ओरै नाहर हाय होनदोरा आयं बिहानै मिनिलायबावदोंसो वा बेबायदि ओमफ्राय सिगाङाव दं जाहैबाय बिरगोन हेलौ बिदि हिनजाव गैयैखौबो लाफानांगौ साफा अब्ला लोगोफोर ओंखारबाय थांदिनि हाबा जाहैगोन जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरिनि राजपारा होननाय गामियाव सासे बिदानि नबिन नार्जारि गारियाबो जा मैया हस्पिटालनिफ्राय फैनानै ओरैनो अब्ला ओंखारबाय लोगोफोर जोङो नैबे साब बाजार जोंनि गामिनि बाजार साब बाजारनिफ्राय येस जोङो खैला मैला मोनफैबाय दे लोगोफोर ओमफ्राय बेवहाय एसे फिसाजोनि गुस्ला नायनि एसे हाखु दाखुनो फिसाजोनि गुस्लाया थोआखै गांनै गांथामल' बायदोंमोन ओमफ्राय देरद्राय एसे गांनैसो गुस्ला गुदुं लांनो नागिरदों जों बेबायदि फैबाय नै दिनै खैला मैला बाजार नालाय मंगलबार ओरै हाबनांसै बे जाहैबाय खैला मैला बाजार ঠান্ডা নাকি বাজার ঠান্ডা বাজার একদম ঠান্ডা কিয় মানুষই নাই বাজারে মানুষই নাই কিচ্ছু নাই এই বাজারত খরচাটাই বেশি খরপুরা হে বিজনেস পুরা খরচাই নিমিলে খৈলা মেলা বাজার কত গল এইটু হ্যাঁ ভাত খাবা গেছে শেষ বাজার ঠান্ডानि मानसि गैमा ना खैला मेला बाजार रनैबो नायनि खिन्थु एबार सासे बाजेनाव फैबाय दे नै बर'फ्राबो बिदिनो होनांगौ बरिया दखानाखौ बिदिनो गालामाल माबा माबि एसे फसायथाव नुफैबाय नैबावसो बेखौनो लानांसिगोनदां मोजां सासे बिनानावा हेफाजाब होफायो दे नै बेवहाय बिमाजों भेरि गुड स्कुल हामो ना हामा नानि मा क्लास HS first year बहायथो हाबमो खैला मिलाव ओमफ्राय स्कुल गला इदि थाफायो क्लास गैयाना बेलाय नै बरिया बिदिसो जानांगौ अब्ला नैबेखौ लाबाय नैबे गांसे पिंक कालार ओमफ्राय नैबे ब्लु कालार गोरलैफोरनि कालारालाय बेफोरनोसै बाराङा गांनैजों 500 अब्ला खैला मैलायावहाय गिफ्ट लाबाय जोङो लोगोफोरनाय एसे गिफ्ट लाखाबाय बोनो माबा माबि नानिनि गस्लाबो लाबाय बिसोरबो लाखानानै फैबाय नै फैलाय एबार थांनायसै डाइरेक्ट हाजोनि बैग्रिबो बायबावदोसो हाजोनिसो हाजोनि गान्दा लकाल जोङो बिदिबो ओरै खेथि खालामनो गोरोंसैना मोजां जाबाय अब्ला लोगोफोर जों फैबाय नै आमगुरि मोनफैबाय दे नै लामाथ' जोङो आसाम माला बानायगासिनो दं दा नै बेबायदि अबस्था बर्थमान हाद्रि हुद्रि दे जाग्रोथोंसैल' अब्लानो मोजां जासिगोन जोंनि साइडनाबो वेडिं भेन्यु लोगोफोर नुबाय दा हनै वेडिं भेन्यु दा जोङो ओरै हाबग्रा लामाखौ मोनफैबाय ओरै जों राइट साइड थांनायसै स' एन्ट्रि टु राजपारा लोगोफोर बेनो नै राजपारा गामिया आमगुरिनि सोर नुवाखै नायनो हागोन अब्ला एक्जेक्ट भेन्यु मोनफैबाय दे लोगोफोर नै ओमफ्राय बेफोरो माने हिन्जाव गोदान लागोफोर बिदाय जाफिननाय सम ओमफ्राय गेटना नै येस हाबलांदिनि दे लोगोफोर ओमफ्राय नायदिनि एसे हाबलांनायसै स' लोगोफोर नबिन नार्जारि एन्ड रैसुमै इस्लारि बिथांमोननि हाबा आदा आरो बाजै येस
एन्ड दिस इज रिसिपसन अब्ला हाबानि रियेल गोजोननाय लाल साहा आरो मुरि बेखौ एसे लाग्रोदिनि लोगोफोर मुरिजों साजों लोंबासो बिराद इन्टारेस्ट मोनो ओंखारगौ दा माथो नुहुरनानै आंनि स्टुडेन्टफोर सानै लोगो मोनदों नैबे मेम'रि बसुमतारीखौलाय सिनायखायो एक्ट्रेसबो जाबाय ब्लगारबो जाबाय फरायगासिनोबो दं ओमफ्राय बैयो सासेयाबो स्टुडेन्ट मोनसे एखे बेट्समोन ना बे जाहैबाय नमिता नार्जारि औ इस्लारिसो सिनाया आं बावदों इस्लारि बेलाय नोंसोर हाबा जानो फैदों महाय फरायखो बेसेबां फरायखो आं दा गुवाहाटियाव दं गुवाहाटि नेरिमावनो ल' खालामदों कलेजाव आयेन फरायगासिनो दं आयेन ओमफ्राय नमिता मै फरायो बियो MA लागासिनो बङाइगाव MA ओमफ्राय मेम'रिनि बिमायलाय नै मादैया ओइलाय बिफा ओरै दं नै खर'आव नायलाय सिनायखायो बिफाखौ ओइलाय जिरायथ'ग्रा रुमखौ बर'नि मा होनो रेस्ट लाग्रा नै बेखौबो लोगो मोनदों नै गोबावसोलै लोगो मोननाया ने हाबालाय आंनि सिगां लादों सिगां खिन्थु आंनि बांसिन दा मोजां हौवा गोदाननि फंबाय बे JBR नार्जारि होफैबायलै नै अमा मेजेम हद आङो मेजेम औ बेखौ लांफिन दे बेखौ लांफिन हा जाजेननायसै होमब्ला बेवहाय जादोलै गोसो होना जानो फैखादों नालाय जों हाबाखौ सासे लोगो मोनबावबायलै नै औ बे गामिनि औ ओरै बिथिनिनि गोजा दुलाराय जाबाय जानायसै नाबो मोनदेबावबायसो नै लोगोफोर बेबो फिस मोननैबावखा नैबेनो हौवा गोदाना औलै हामबायसै लोगोफोर आसलथे जाखांबाय ब्रादार थारमाने बेनि माबानि हौवा गोदाननि फंबाय बेनो लास्टसै नै गोदै गोथाव बानायहैगोन नोंबो दा बुंसै अजस्त्र ओरै दावराव खालामजालै गिर्जा जादों नामारा नै बेहासो हौवा गोदान सिखोना गिर्जा जादों माथोबा नोंनि नेक्स्ट नुबा स' जों जिरायबाय रिसिपसन एरियायाव दे नै हौवा गोदाना हिन्जाव गोदाना र' मोजां दिन्थिगोन दे र' लोगोफोर र' बै जिङाव मा लिरदोंबा बेटर टुगेदार माने जला साबसिन आरो ओमफ्राय नैदि ज' जानो लुबैथ'वाखै लाजियोलै मोनलाय नामा फै आयं फेरिक लिअ नार्जारि बाब नामा गोगोम दोंखादों माथो होमब्ला बाजै गोदानाखौ आदा गैयियाव मा सोंखोमाहैनोसै नामा आंलाय सोंखोमाहैनि बाजै गोदानाव माबा माबि सोंखोमानि आं आदा गैयियावनो दे आदा गैयियावनो सोंखोमानि फार्स्ट अफ अल कंग्रेचुलेसन थेंक नै माथो लाजिखो नोंलाय थाफाग्रायालाय बाजै गोसोलायना लानायनि दा लाभ मेरिज ना आरेन्ज मेरिज नै मानो माबायदि मोनखो दा वेडिं डेआवहाय मोजां मोनदों खुसि मोनदों गोसोनायखौ मोननायनि येस दासो जादों जाबाय दे मोजाङै मोजां संसार जालांनो हाथोंसै इसोरा बोर होथोंसै ना दे जेलानोसै बिदाय लाबो एसे माबा बाजैयाथ' बाजैखौ मोनाखै बिराद गोजोननाय दिनै गोजोननाय दं बिराद गोजोननाय दं स' वान साइड कंग्रेचुलेसनसै आदा होनबा ना थेंक इउ सो माच फर कामिं दा प्रफेसना मा नोंसोरनि सानैना जोङो कलेजाव फोरोङो सानैबो चापागुरि डन बस्क' कलेज चापागुरि माबाने आदानि इंलिश डिपार्टमेन्टआव ओमफ्राय बाजैनि साइन्स बाय'लजि बेबायदि आरो होमब्ला हामबायसै दे जों थांखानोसै दे थेंक इउ दे दे